12 बोसोर माबाया बिपिएफआ सरकार सालायबाय हाग्रामा महिलारि सारा नाथाय माने बे बेलायाव जोंनाव बिथांमोना फैयो जोंनियाव फैयो इलेक्सननि सिगां सिगां बिथांमोना फैनानै हयथ' हा हुनि खोथा बुंलाङो बे समाव जोंहा माबाया प्रमिला रानि बायद'आ फरेस्ट मिनिस्टारमोन ओमफ्राय जोंहा चन्द्रन ब्रह्म साराबो रेभिनिउ मिनिस्टारमोन नाथाय बिथांमोना जोंना हा हुनि खोथाखौ जेबो खामानिखौ मावना होलाङासै बेराफारसे स्कुल बायदिसिना लामा सामाफोरनि माबाखौबो जों मोननाय जायाखै दा बेयो बुंनो थाङोब्ला माने हयथ' माने जों बिथांमोननिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै बेनिखायनो रायजो राजाफ्रा जों एसे दुखु मोनदों दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना बे खेबाव जाहाथे जों बे अलखदाव गोग्लैनाय जोंनि गुबुन रायजो राजाफोरखौ आरो लोगोसेनो जोंनि बे सनितपुर आरो बिस्वनाथनि जिथु बर'फोरनि मोखांखौ नायनानै आरो जेराव माने 530 बैसा बर' माबा फिसाया थैगारबाय बिथांमोननि माबाखौ दुखुखौ गोसोखांना जाहाथे नोंथांमोनहा एखे हारि होननानै एखे बर' जाथि होननानै नोंथांमोना जाहाथे बे खेबाव ट्रेक्टरनि भटआव माबायाव सावगारियाव भट होनानै देरहाहोनानै जे माने माबा बिटिआर सरकारखौ खामानि मावनो खाबु होनानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो नोंथांमोना सहाय खालामगोन होननानै आंनि हास्थायनाय थाबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आं बरायना लाग्रोबाय। आं दायो दंफैयो गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुफारा गामियावहाय सासे गोदोनि रेडिअ आर्टिस्ट गोबां मोजां मोजां देंखो आरो हारिनि गेजेराव गोबां मोजां मोजां देंखो लिरनानै एबा सुंद' सावथुननि स्क्रिप्ट लिरनानै बिथाङा मुंदांखा जादोंमोन मोनसे समाव। दायो बिथाङा न'आव दङ आरो बेयावहाय जोङो बिटिआरनि माखासे दुंहाव थासारि बैफोरखौ लानानै बिटिआरनि फैबाय थानाय बिसायख'थिनि दुंहाव थासारि बैफोरखौ लानानै जोङो सावरायनो फैदों। जोङो सोर सरकारनो जोङो भट होयोब्ला जोंनि माखासे थालांनाय खामानि आरो माखासे आद्रा थानाय खामानिफ्रा जाफुंगोन नैबेनि थाखाय जोङो बिथांनियाव फैनानै जोङो दंफैयो। दायो बिथांनिफ्राय जोङो मोगा-मोगि लागोन आरो बिथाङा जि फोरमायो बेखौ नोंथांमोनखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरखौ खोनासंलांनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दायो आङो बिथांनि न'आवहाय हाबफैदों। दायो बिथांनिफ्राय जों माखासे गोनां खोथाफोरखौ मिथिनानै लागोन। लोगोसे बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन फैबाय थानाय समावनो जोङो माखासे ग्राउन्ड रिपर्ट लानाय एबा गामि गामि हाबनानै रिपर्ट लानाय आरो सेन्टार बाजार हाबनानै रिपर्ट लानाय नैबे रिपर्ट लानाया सोलिगासिनो दङ। आं दायो बिथांनि सेराव दंफैयो। आं बिथांनाव सोंगोन गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि न'खर जानानै नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथाङा मा फोरमायगोन जे दानि समाव बिटिआरनि जि दुंहाव थासारि बिटिआर एबा बिटिसिआवहाय फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दुंहाव थासारि सोमजिनानै दङ। दा सोर सरकारखौ भट होयोब्ला जोङो फिन माखासे खामानिफ्रा आद्रा थानाय खामानिफ्रा जाफुंगोन होनना नोंथाङा सानो? गिबियावनो आं गोसो गोथारै साबायखरखौ बावग्रोबाय। फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिआरनि बिसायख'थि बेनि सोमोन्दै आं माने बिपिएफनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि आं रायजो राजाफोरखौ आं खावलायनो नागिरदों। बेनि गिबियावनो आङो जों गहपुरनि रायजोनि जिथु बड'लेण्ड सोरजिनायाव बड'लेण्ड आन्दलन हांगामायाव जे बाहागो लानानै जों माने न' बां सौख्रेबजाबाय, आर्मिजों बुग्लिजाबाय, सा 12 आइजोआ जिनाहारि जाबाय, ओमफ्राय गोबां जा खहा जाबाय। नाथाय जों माने बिएसएफआवबो हाबनाय जायाखिसै, बिटिसिआवबो हाबनाय जायाखिसै, ओमफ्राय जों माने बे बिटिसि बा बिटिआरनिफ्राय बिटिसिनिफ्राय जों जेबो अनसुंथाइबो मोननाय जायाखिसै जायनि थाखाय जोंनि गहपुरा सिंस्रि बायनानै थानाय अबस्था जाबाय। दा गेजेर ससेयाव नै बावैसो जोंहा नैबे बिटिआरआ दिनै माबा खालामनानै एग्रिमेन्ट खालामनानै सुक्ति एग्रिमेन्ट खालामनानै दिनै गहपुरखौ सोसनबाय। बेनिखायनो जोबोद गोजोनबाय, गोजोननाय मोनदों। नाथाय अब्लाबो जों माने गासैबो फुरायै गोजोननाय मोनाखै जिहेतु जोंहा 90% दाबो माने हाबनो दंबावो। दा बेनिखायनो नैबे माखासे खामानि मावनो थाखाय जों गहपुरनि बिटिआरनि अनगायैबो माने नोंथांमोननि बे मोनब्रै डिस्ट्रिक्ट जेरै माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोनखौ जों खावलायनो लुगैदों आङो जे नैबे जोंनि गहपुरनि जिथु सिमां बे गहपुरनि जिथु माने बर' रायजोफोरनि मोखांखौ नायनानै नोंथांमोनाबो जाहाथे नोंथांमोनखौबो आङो बे खेबाव इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सिजनाव माबा भटखौ होनानै नोंथांमोना जाहाथे देरहाहोनानै जे जोंनि माखासे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो थाखाय हेफाजाब होगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो खावलायबावबाय जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जोङो हयथ' जोंथ' गोदोनिफ्रायनो माने बे आबसुङाव दं, माबायाव दङ, दाबो दंबाय थायो आरो थाबाय थागोन। ओमफ्राय गोदोनिफ्रायनो जों माने नोंथांमोनजों जों माबाखौ जों बिपिएफखौ भट होनानै देरहाहोबोबाय थादोंमोन।
नाथाय दा नैबे मोनसे परिबेस फैनानै जों दा जेनेबा जों बिटिआर आव हाबनाय हिसाबै जों दा बिटिआरनि रायजो जानाय हिसाबै जों दा बिटिआर खौनो जों सापर्ट खालायबाय ओमफ्राय बिटिआर आवनो जों भट होनानै देरहाहोनो सानबाय। बेनिखायनो जोबथानायाव नोंथांमोनखौबो जाहाथे जोंनि गफुरनि रायजोनि दुखुथिया बे खैफोदाव गोग्लैनाय अलखदाव गोग्लैनाय बर' रायजोफोरनि मोखांखौ नायनानै बर' रायजोनि बै माखासे 534 जुदि मुंख्लं जानाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जाहाथे नैबे खेबाव जाहाथे नोंथांमोनहाबो नैबे टेक्टरनि भटआव होनानै इउपिपिएलखौ देरहाहोनानै नैबे आद्रा थाबोनाय खामानिखौ मावफुंनो थाखाय सहाय खालामगोन होननानै आं नोंथांमोननि सेराव खर' गंग्लाय गुरै नोंथांमोनखौ खावलायहरबाय। नोंथाङा बुंनो सानदों नामा थांनाय 17 बोसोरावहाय हाग्रामाया जि सरखार सालायदोंमोन बिटिसि सरखार बेयाव गफुरावहाय थोबसेबो नायफैयाखै होननानै नोंथाङा बुंनो सानदों नामा? दा आद्रा थानाय नोंथाङा खामानिखौ मावफुंनो थाखाय जों इउपिपिएलआव भट होनांगौ होननानै नोंथाङा फोरमायबाय। दा बे 17 बोसोरावहाय गफुरखौ नायसनदोंना नायसनाखैमोन? दा नंगौ बाथ्राखौ बुंनांगोन जे माने 17 बोसोर माबाया बिपिएफआ सरखार सालायबाय हाग्रामा महिलारि सारा। नाथाय माने बे बेलायाव जोंनाव बिथांमोना फैयो, जोंनियाव फैयो। इलेक्सननि सिगां बिथांमोना फैनानै हयथ' हा हुनि खोथा बुंलाङो। बे समाव जोंहा माबाया प्रमिला रानि बायद'आ फरेस्ट मिनिस्टारमोन। ओमफ्राय जोंहा चन्द्रन ब्रह्म साराबो रेभिनिउ मिनिस्टारमोन। नाथाय बिथांमोना जोंना हा हुनि खोथाखौ जेबो खामानिखौ मावना होलाङासै। बेराफारसे स्कुल बायदिसिना लामा सामाफोरनि माबाखौबो जों मोननाय जायाखै। दा बेयो बुंनो थाङोब्ला माने हयथ' माने जों बिथांमोननिफ्राय अनसुंथाइ जों मोननाय जायाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा जों एसे दुखु मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना बे खेबाव जाहाथे जों बे अलखदाव गोग्लैनाय जोंनि गफुरनि रायजो राजाफोरखौ आरो लोगोसेनो जोंनि बे सनितपुर आरो बिस्वनाथनि जिथु बर'फोरनि मोखांखौ नायनानै आरो जेराव मानेखि 534 बर' माबा फिसाया थैगारबाय बिथांमोननि माबाखौ दुखुखौ गोसोखांना जाहाथे नोंथांमोनहा एखे हारि होननानै एखे बर' जाथि होननानै नोंथांमोना जाहाथे बे खेबाव ट्रेक्टरनि भटआव माबायाव सावगारियाव भट होनानै देरहाहोनानै जे माने माबा बिटिआर सरकारखौ खामानि मावनो खाबु होगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो नोंथांमोना सहाय खालामगोन होननानै आंनि हास्थायनाय थाबाय। गोजोन्थों। नंगौ, गोदोनि रेडिअ' आर्टिस्ट मानगोनां दनेस्वर गयारि बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। जोङो दिनै बिटिआरखौ मानो नांगौ आरो लोगोसे बिटिआरआव आद्रा थानाय खामानिखौ मावनो थाखायब्ला जोङो सोरनो भट होनांगौ बिथाङा फारियै जोंनो फोरमायलांबाय। दायो बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै आङो बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।